मोनसे दुखुनांथाव रादाब। फाटकिजुलि खालाजाहार गामिनि एभरेस्ट नार्जारिया गोमानानै दङ। तामुलपुर जिल्लानि फाटकिजुलि खालाजाहार गामिनि माइकेल नार्जारि आरो थिमफ्रि नार्जारिनि फिसाज्ला एभरेस्ट नार्जारिया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। बे खर'नि एसे दङ, बिनि उनावहाय बे मुलि होबाबो जायाखिसै, उनावहाय गावनो बारा जानानै बे बाहेरायाव ओंखारलाय थाङो फैयो, ओमफ्राय आरो बबेबा समाव रागा जोङोमोन, ओमफ्राय बे जेदिना थांनायनि दिन बेहा हरनि 1:30 जा ओंखारलांदों, बिनिफ्राय फैयाखिसै। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो एभरेस्ट नार्जारिया माखासे मेलेमारि बेरामजों भुगिनानै दंमोन। फोरमायनाय बादिब्ला एभरेस्ट नार्जारिखौ बेरामाव गोग्लैजेननाय समाव डक्टरनि हेफाजाब लानानै मुलि जाहोदोंमोनब्लाबो एभरेस्ट नार्जारिया गाहाम फारसे फैयाखैमोन आरो बिब्दिनो सम सम बायजोआव ओंखारलांब्लाबो गावनो न' फारसे गिदिंबोफिनोमोन। नाथाय थांनाय माखासे सान सिगाङाव हराव न'आव उन्दुनानै थानाय एभरेस्ट नार्जारिया हरखाबै न'खरनि रावबो सुबुंफोर उदिस मोनै बबेथिंबा ओंखारलाङो आरो बै समनिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनासै एभरेस्ट नार्जारिया। बेनिखायनो सोरबाफोर एभरेस्ट नार्जारिखौ बहाबा नुसनबायोब्ला हमना लाखिनानै 8474013799 जानबुं अनजिमायाव कल खालामना न'खरसिम फोरमायहरनो खावलायहरदों दुखुथिया बिमा बिफाया। आंनो माइकेल नार्जारि, फिसालानिया एभरेस्ट नार्जारि। बेसेबांसो बैसोनि? 41। मा गामि बेयो? खालाजाहार। मा जादोंमोन फिसालाया? बे खर'नि एसे दङ, बिनि उनावहाय बे मुलि होबाबो जायाखिसै, उनावहाय गावनो बारा जानानै बे बाहेरायाव ओंखारलाय थाङो फैयो, ओमफ्राय आरो बबेबा समाव रागा जोङोमोन, ओमफ्राय बे जेदिना थांनायनि दिन बेहा हरनि 1:30 जा ओंखारलांदों, बिनिफ्राय फैयाखिसै बियो। ओमफ्राय दिनैसिम आं सप्ता खुंनै खुंथाम नागिरदोंमोन, बिनि उनाव लोगो मोनाखिसै। बे माबोरै दं माबोरै गैया बेखौ मिथिला। बबेबा जुदि दङबा मोजाङै मोजां न'सिम सोरबा नुसनबायोबा हमना लाखिना आंनो बेखौ खबर हरबानो जाबाय। मानसिया बेसेसो गोबाव जाखोमोन खर'नि दस जानाय? बेयाव 5 बोसोरसो जाबाय। बाहेरफ्राव ओंखारलांबाबो फैफिनोमोन बियो, खिन्थु एबार खनसेयाव फैफिनाखिसै। दा सोरबाफोर नुयोबा हमना दोननानै आंनिसिम खबर हरबानो आं गोजोननाय मोनगोन आरो लाना फैनो हागोन। आंनिखौ थिमफ्रि नार्जारि होनो। मा जादोंमोन फिसालाया? फिसालाया गावनि खर'नि दगाव ब्रेन जानानै गोदाव सोराव बेबादिनो थालाबायबाय, थाङो फैयो मोनायावबो सानावबो। बेनिफ्राय दा बोरै गोमाखो आं बेखौ मिथिला। खर'नि दस दंखायोमोन? खर'नि दस दं मानसिया। बे खर'नि दसनि थाखायनो मुलि होबाबो मुलिखौबो जाखाया। एफाग्राब मुलि होबाय ब्रेननिबो, होमबाबो जायाखै। बे जायैनि थाखायनो बियो बिदि जालांबाय। बेसेसो गोबाव जाखोमोन खर' दस जानाय? जाबाय बियो 7 बोसोरसो जाबायदां। गोबाव जाबाय। औ, 7 बोसोराव हाबबाय। ओमफ्राय गोमानाया माब्ला गोमाया? गोमानाया मास मोननै जाबाय। ओमफ्राय दा मा समनिफ्राय गोमाया? बे हरनि माबायावनो 1:30 थांदों बियो। खोमसियावनो दरजा खेवनायखौ थाल मोनाखिसै, आंथ' उन्दुलांदोंसो। ओमफ्राय बे माला थांखो आंबो मिथिया। हरावनो बियो गोमाबाय। ओमफ्राय अखानायै फुङाव आङो सिखारबा बियो बोराया होनबाय मानसिया गैला, मानसिया होनना बुंबाय। मानसिया गैला होननायखाय आं नागिरबाय, दर खेवनानै नायबाय, दराथ' फांनायसो। ओमफ्राय बेयावनो ओरै होनबाय आरो मानसिया गैला। मानो गैया? बोरो आं नागिरनि होननानै नायनो थांबा गैला, लांदां। बे फैयैयानो फैयि दिनैसिम गैया। मास मोननै जाबाय मानसिया। मा खावलायनो सानो रायजो राजाखौ? रायजो राजानि आंनि माबानायाव बेनो, रायजोनिफ्राय खावलायनाया बिसोरो जाहाथे जेरावखि मोना मानो बियो हमनानै दोननांगौ आरो न'खरसिम सफैनायनि फरमुलाखौ लानांगौ।
न'खरसिम फोरमायहरनायखौ लुबैयो नोंसोर लायफिनगोन जों लायफिनगोन जोङो मोनोबा बेखौ खोनायोबानो जों थांगोन आरो बेबायदि